मुलुगनां आबहावा सान 5 जुन बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो मिरुआ बिथोन हरनाय बायदियै 4 जुनाव बिट प्लास्टिक पल्यूशन माने प्लास्टिकनिफ्राय जिखिनि आबहावा गाज्रि जानाय बेखौ होबथानाय बे मोनसे केम्पेनजों दिनै मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै बे हाबाफारिखौ लादों मसलपुर टाउनाव आरो बेबायदिनो जोंनि मोन 25 दखराफोरा गाव गावनि ओनसोलनि जिखिनि टाउन दं बा सक बाजार दं बेफोराव बे हाबाफारिखौ लागोन आरो गासैबो जिल्लायाव बे हाबाफारिया जाबाय थादों। नैबे समाव जे प्लास्टिकआ जोंनि थाखाय बिराद गिख्रंथाव मोनसे जाफैबाय बेखौ जों बयबो मोनदांबाय नाथाय प्लास्टिकनिफ्राय जोङो बोरैहाय उद्धार जानो हागोन आरो प्लास्टिकआ जोंनि थाखाय गिख्रंथाव बिनि थाखायनो जों बेखौ बोरैहाय जाहाथे जों खमायनो हायो बेखौ जाहाथे खालामनानै माने बाङाय खालामनायनि राहाखौ जाहाथे बयबो लायो बिनि थाखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो मिथिगौ जोंनि न'खराव माने फुंनिफ्रायनो मोनाजासिम मोनफ्रोमबो बेसादा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय प्लास्टिकआव फैयो दा बे जोंनि थाखाय जोंनि देहा आरो जोंनि आबहावानि थाखाय खोब मोनसे गाज्रि आरो बे गाज्रिखौ जोङो बोरैहाय गैया खालामनो बेनि मोनसे केम्पेन बेहाय लानाय जादों। आसा खालामदों जोंनि रायजो राजा बयबो सांग्रां जागोन प्लास्टिक जे बाहायनायनिफ्राय एसे खमायगोन। गोदो जों नुदोंमोन माने गोबां समाव जोंनि बाजार जानो थाङोब्ला आखाइ मना लानानै थाङोमोन नाथाय जों दिनै समाव नुयो माने आखाइया खालि फैब्ला प्लास्टिकआ ज्राव ज्राव दा नैबेबायदि हुदाखौबो जाहाथे जों खमायनो हायो आरो बै समाव मनाफोरा जोंना फाथो दिरुंनि जायोमोन माने फाथो फोनाय जायोमोन आरो बेबायदिनिफ्रायनो माने पल्यूशना जोंना एसे खमायोमोन। दा नैबे समाव गोबां बेसादानो प्लास्टिक दा बेनिफ्राय जों बोरैहाय उद्धार जानो बेखौ जाहाथे जों बयबो गावनि गोसोआव मोनसे जाहाथे सोनानै लायो आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय नैबे माने बुहुमखौ नैबे बुहुमनि मोनफ्रोमबो जिब जुनार बे मात्र मानसि सुबुं हारिनि थाखायल' जेंना नङा मोनफ्रोमबो जिब जुनारनि थाखाय माने जिबफोर दङ बे जिबनि थाखायनो बे प्लास्टिकआ जेंना सोमजिहोदों। दा बेखौ जों जेरैखि जाया एसे खमायहोनांगोन बेखौ हायोब्ला जों गैया खालामथारनांगोन बेखौ जाहाथे जोंनि गासैबो रायजो राजाया जाहाथे गोसोआव लायो बा गोसोआव सोनानै इयुन जोलैनि थाखाय जोङो बेखौ बे बुहुमखौ साखोन सिखोन गालांनो हायो बेनि थाखाय जों बयबो नाजालायनांगोन। गाबोनहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायैनो जोङो दारागावनि निकासिनि दारागावआव 500 बिफां फुलि गायनाय आबहावाखौ माने मोजां रैखाथि होनो थाखाय आरो जोंनि अक्सिजेनखौ बारायनो थाखाय जों मिथिगौ कर'ना जानाय लोगो लोगो अक्सिजेननि गोनांथिया बेसेबां जों मोनदांजोबदों नाथाय बे अक्सिजेना सोर होयो बोरैनिफ्राय फैयो जों बयबो मिथिगौ जों बयबो फरायबाय बिफां फांसेनिफ्राय जों बेसेबां सुबुङा बेसेबां जिब जुनारा सोनारनो हायो दा बेनि थाखायनो नैबे मोनदांनायखौ जाहाथे जों प्रेक्टिकेलाव बाहायनो हायो प्रेक्टिकेला बेनो जों बिफां फुलि गायनांगोन। गाबोननि साना जोंनि आबहावा सान माने बुहुमनां आबहावा सान बे सानाव जों 500 बिफां फुलि जिल्लानिफ्राय बेहाय गायनाय जागोन गासैबो दखराया बेवहाय बाहागो लागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होनाय बायदि मोनफ्रोमबो जिल्लाया बे हाबाफारिखौ लागोन। जोंबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन 500 फुलि गायनायनि 3 टिमा जोंना जाखानानै दं।